जोंहा दैथुन क्लाब एबा दैथुन आफाद जोंनि आफादनि नामा दा बेहाय जोङो आइथुगाव रायजो गिदिर कमिटिजों लोगोसे दैथुन क्लाबजों लोगोसे जोङो देग्लाय 2022 मायथाइयाव नैबे बिनानाव सानै फार्स्ट डिभिजन सासे डिस्टिंक्सन आरो सासे स्टार मार्क बेखौ जोङो जोबोद मोजां मोनदों आरो गोसोआव गोग्गानाय फैदों जोंहाबो बिदि जोंनि जायगायावनो बिदि मोजां स्टुडेन्ट ओंखारबाय जों ओंखायनो दिनै नैबे प्रग्रामखौ गाजा गोमजायै लादों आरो दा फार्स्ट डिभिजन हिसाबै सानै आरो जोङो सेकेन्ड डिभिजन हिसाबै मोजाङै बिसोरबो जाहाथे एनकारेज मोनो सेकेन्ड डिभिजनखौबो साबा गासै 7 जन जोङो बिसोरखौ जोंनि तरफनिफ्राय बरायनाय जाबाय आरो निस्सय सोलोंथाइजों लोगोसे बे गेलेमुवारि हाबाफारियाबो जाहाथे मोजाङै गावसोरनि केरियार बा गेलेनायजों लोगोसे फरायनायखौबो आवगायलांनो हायो जोङो बे हाबाफारिखौबो जोङो जेब्लाबो वेलकाम खालामलांगोन आरो औ नंगौ सैथो खोथा जोङो जोंनि गामियाव गिबियाव मेट्रिक पास जानाय बिएससि बा एमटेक बा बिटेक बिदि जानाय जों बिथांमोनखौबो दिनैनि प्रग्रामजों लोगोसेनो फरायफानानै लानो हाबाय दा जोङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं सिगाङाव 7/9 आइथुगाव एलपि स्कुलावनो फरायदोंमोन बर' बिजोंजों ओमफ्राय आङो दा डिब्रुगड़ हायार सेकेन्डारि स्कुलावहाय 76.5 जौखोन्दो पारसेन्टजों लाखिबाय फार्स्ट डिभिजनखौ आरो आं फैगोन बोसोराव होग्रा बिथांमोनखौबो आङो आंनिफ्राय साबसिन होगोन आसा खालामो आरो आङो जोंथिंजायनि बयखौबो बिदिनो जोंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय गोसोआव गोजोननाय थाबाय आङो आर्ट्सआव फरायनो सानदों आंनि जिउनि थांखिया आङो गोसोआव सानखाबाय नाथाय आङो बुंथ'नो सानाखै आङो बड'लेण्ड एकाडेमि थिनालियाव मिस सनालि नार्जारि आं आइथुगावनिनो आं गुदि फरायसालिखौ 7/9 आइथुगाव एलपि स्कुलावनो क्लास 4 सिम फरायदोंमोन आरो बिनि उनावहाय क्लास 5 खौ आलायारनाव फरायहैदोंमोन ओमफ्रायो दा देबोरगावआवनो फरायनानै मेट्रिकखौ पास खालामनो हाबाय बेसेबां पार्सेन्ट 85 जौखोन्दो मोननानै पास खालामनो हाबाय कलेजखौ बहा फरायगोन दायो इउएन आव फरायनांगोन इउएन एकाडेमि आर्ट्स थांखिया मा नोंना बिनानाव थांखिखौ बुंथ'नो हानाय नंला थांखिया फरायबाय थागोन औ आङो टाइम मोनबा फरायोमोन ओमफ्राय जोंथ' बारा फरायनायानो जायामोन एखमबा मोनायाव 3 घन्टा 4 घन्टा फरायोमोन ओमफ्राय फुङाव 2 घन्टा 3 घन्टा स्कुलाव थांनायनि सिगां फरायोमोन आङो जोबोद गोजोननाय मोनदों आं बे गामिनिनो बा 7/9 आइथुगाव एलपि स्कुलनिनो गुदि फरायसालिनिनो आङो गाहाय फोरोंगिरिमोन बे सानै सनालि नार्जारि आरो अनजालि बसुमतारि सासेया डिस्टिंक्सन सासेया स्टार बिथांमोननि बेबादि देग्लायनि बे 2022नि जि मेट्रिकआव बिदि लाखिनो हादों बेवहाय आङो सासे फोरोंगिरि जानानै गामिनिनो थागिबि आरो फोरोंगिरि गाहाय जानानै आङो गावखौनो गाव जोबोद मोजां मोनदों आरो देरगानाय मोनदों गामि सोलोंथाइनि बाथ्रायाव गामि सिंनिबाबो जुदि नाजायोब्ला गथ'आ गावनि गोसोबादि गोसो होसाबनानै खाथियोबा गामि सिंनि गथ' बा गरिब दुखियानि न'खरबाबो बे गथ'आ आवगायलांनो हागोन बे आवगायलांबाय थाना लाखिनो हायो आरो दिनै गरिब न'खर बिफायाबो जाम्बा हा हुबो गैजाया बिमायाबो लेखा रोङा दिनै बे सनालि बिथाङा एकदम गावनि हर सान नाजानायजों दिनै बिथाङा डिस्टिंक्सन लाखिनो हादों बे 2022नि मेट्रिक आनजादावहाय इयुन समावबो नोंथाङा बे जायगायाव आंहा जोबोद आसा दङ जिहेतु जोङो फोरोंगिरि हिसाबै जोङो जेरै बाथ्राया बर'फोरनि खोथा दङ बर'फ्रा बुङो बुरै बोराइया मानसि गिदिर बा मुला देरगोनखौ बिलाइ गांनायाव सिनायो होननाय थिग बेबादिनो जाय गथ'आ रोंगोन फरायसायानो जा फरायसुलियानो जा जाय रोंगोन बेखौ गुदि फरायसालिनिफ्रायनो सिनायनो हाखायो फोरोंगिरि बिथांमोनहा बा आंबो फोरोंगिरि जानानै बे गामियावनो गोदो गोदायनिफ्राय मावजेननानै रोंगोन गथ'फोरखौ आङो मिथिखायो आरो आं बिथांमोनखौ बोसोन होयो धन्यबाद नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो बे फरायसालियाव 2निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।